खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव गंसे गामियाव सानै बिराद मोजां लोगो दंमोन। बिसोरो उन्दैनिफ्रायनो गेलेबोबाय, उन्दैनिफ्रायनो ज' स्कुलाव फरायलायबाय, बिदिनो देरबाय आरो मोनसे समाव सानैबो माने गंनै दखान होबाय। बे दखाना मोनसे गेदेर बाजाराव आरो लामानि फारसे सासे लोगोआ आरो लामानि बै फारसेथिं सासे लोगो, सासेया होदो मिठाइनि दखान आरो सासेया माइरं रेशनफोर थाव संख्रि बेफोरनि दखान गंसे होबाय। बिदिनो गोबाव सम थांनायनि उनाव बै मिठाइ दखानिया बियो गाइखेरफोरखौबो माने दै लगायनानै फानो, मिठाइफोरखौबो डुप्लिकेट बानायो। बिदिनो सब ग्राहकफोरखौ जायफोरा माने बायनो फैयो बिसोरखौ थगाय खोब फटकनो माने गावा न' स' खाबाय, गारि गुरा लाबाय। नाथाय बे खासेया जाय माइरं संख्रि थाव फानो, बे खासेया बिराद माने इमानदार, रावखौबो बियो थगाया, थाइसेबो माने बारा लाया, जेसेबां माने गाव लाथावथाव बेखिनिखौल' बियो लायो, एसेबो थगायाबो लाया, माने बुरजाबो लाया। ओमफ्राय बे माने डेभेलप जानो रोङाखै। नाथाय बे मानसिया मिथिगौ जे बै लोगोआ, बिनि लोगोआ मानसिफोरखौ थगायो, गाइखेरफोराव दै लगायो बा मिठाइफोरखौबो माने मोजां बानाया, डुप्लिकेट बानायो। बिदिनो बियो डेभेलप जालांगासिनो दङ आरो बियोबो डेभेलप जादों, जाय माइरं संख्रि थाव फानो बेबो एसे डेभेलप जादों, नाथाय बहुद स्ल'। हमना ला गारि गुरा लानो हायाखै, न'फोरखौ दासो खाजेननो हमदों। नाथाय बै मिठाइ दखानिया न' स' खानानै एकदम ग्रोम ग्रोम, गावनि खुनु माने टेनसनानो गैया। बेखौनो बे मानसिया, जाय माइरं संख्रि थाव फानग्रा, बे मानसिया जायनावनो मेनावनो सोंलाबायनो हमबाय, नायसं इदि खोन्थाया, बे मानसिया इमान थगायो, मानसिफोरखौ इमान थगायनानै दाम गोसा लायो आरो इ मा रखम डेभेलप जालांदों, आं खुनु दिन थगायफेरा, खुनु दिन माबाफेरा। बिदिनो बियो गोबां मानसिनि सिगाङाव बे बाथ्राखौ सोंबाय, नाथाय रावबो बिनि माने एकदम कारेक्ट एन्सारखौ रावबो होनो हायाखै। बिदिनो सानसे सासे साधु बाबा बिनि दखानाव फैदोंमोन बिनो होननानै। बे बिनो फैनायाव बै साधुनि सिगाङावबो बियो बे बाथ्राखौ होनबाय। होननायाव बे साधुआ होनबाय, नोङो आंखौ सप्तासे नोंजों लाखिनो हागोन नामा होननानै। बे मानसिया होनबाय, आं लाखिनो हागोन नोंथांखौ, जेबो माने बेयाव माबा गैया, नोंथाङा थानो हागोन आंजों। बिदि साननै बे साधु बाबाया नायबाय खानैखौबो। नोंमारगौ बै खासे मानसिया माने थगायो मानसिफोरखौ, गाइखेरफोराव दै लगायो, मिठाइफोरखौ मोजां हरा कास्टमारनो। ओमफ्राय बियो बे माइरं दखानिखौ दैमा फाराव लाना थांबाय। दैमा फाराव लाना थांनानै बे मानसिखौ होनबाय, नोङो नोंजों समान जानाय मोनसे गलै हाखर मोनसे जाव। बियो खोब मोजाङै हाखर मोनसे जाबाय, गावनि समाननो। ओमफ्राय बिखौ होनबाय, नों बेयाव हाब। बे दखानिया बे हाखराव हाबबाय। हाबनायनि उनाव बे साधुआ बाल्थिंजों बै दैमानिफ्राय दै रोगा बै हाखराव होनो हमबाय। 15 बाल्थिंसो होनायनि उनाव बै दखानिनि माने गोन्नासिम बिसिनिसिम दैया मोनफैबाय। आरो मथा मथि बाल्थिंसे बा 1.5 बाल्थिं लुना होबाथाय बिनि खर'सिम मोनफैगोन। बे समाव जेब्ला गोन्नासिम मोनफैबाय, बियो साधुखौ होनबाय, बाबाजि नोंथाङा मा खालामबाय दङ? आं आरो बाल्थिंसे लुना होबा आं हांखौनो लानो हानाय नङा, आं दै सिङाव गब'लांगोन। बिदि होननायाव बे साधु बाबाया मिनिस्लुनानै होनबाय, मानसिया जेब्लासिम माने गोन्नासिम थायो, पाप मावनाया
अब्लासिम मानसिया जेबो थर मोना बे पाप मावदो ना मोजां खामानि मावदो ना गाज्रि खामानि मावदो अब्लासिम थरखौनो मोना जेब्ला थर मोनो अब्ला माने दैया जेरै नों दा आरो बाल्थिंसे लुना होबावबा नोङो गबगोन बा नोङो हां लानो हानाय नङा बिदिनो पापाबो मानसिना जेब्ला पाप मावै मावै बै गोन्नाखौ बारलाङो अब्लासो बे मानसिया माने थर मोनो आरो बिनि माबाफोरखौ मोनो बियो रिजाल्टफोरखौ उल्था रिजाल्टफोरखौ हयथ' बे मानसिया धंख जालांगोन जायखिजाया इसोरा नोंथाङा जायखिजाया पाप मावबाथाय इसोरा बैनि फिथाइखौ सानसे नङा सानसे होथारगोनानो आरो बै मानसिखौ खोब मोजाङै बुजायनानै बे बाबाजिया थांबाय नों जेबो सिन्था खालामनाङा नों नोंनि धोरोमाव था नों निजेखौनो निजे माने आं दिनै गाज्रि खामानि मावदो होननानै माने जाहाथे बेबायदि दिना नोंहा सफैया नों खदाय मोजां खामानि मावबाय था आरो जाय जेखियानो मावाथो बेबो बिनि फिथाइखौ सानसे मोनथारगोन बिदि होननानै बे बाबाजिया थांबाय बिदिनो बोसोरनैसो उनाव बै मिथाइ दखानिया बिराद गेदेर बेराम जाबाय बेराम जानानै जि खा सम्पति खालामदोंमोन बियो गासैखौबो फाननानै बेखौ माने डाक्टरनो फैसा होनायावनो सब जोबजुबलांबाय आरो बे मिथाइ दखानिया हामनोनो रोङासै आरो सानसे बे दुनियाखौ गारनानै थांनो गोनां जानायसै बेनिखायनो होनो नोंथाङा मोजां मावदोंबा मोजां फल मोनगोन आरो गाज्रि मावदोंबाबो बेनि फलखौबो नोंथाङा सानसे नङा सानसे मोनथारगोन मात्र नोंथांनि बै टाइमाल' फैनांगोन इसोरा बयनिबो थाखाय बै टाइमखौ माने थिक थाक खालामखाना दोनखायो नोंथांनि टाइमा जेब्ला मोजां फैगोन नोंथाङा मोजां जागोन आरो जि टाइमाव नोंथांनिथिं माने भगबाना गाज्रि समखौ थिक थाक खालामना दोनखादो बै समाव नोंथाङा गाब्र'हैथारनांगोन जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गोजोन्थों